नैजिबाथि भारत उदांस्रि सान एबा आजादी का अमृत महोत्सवखौ लोब्बा लाखिनानै दिनै 34 नं खालिंदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि हार घर तिरंगा बाइक रैली हाबाफारि लादों। हाबाफारियाव बाहागो लादों भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि निर्मल बर', 34 नं खालिंदुवार बियाबनि एमसिएलए दिलीप कुमार बर', इउपिपिएल गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे बे ओनसोलनिनो गोबां गुबुन गुबुन जायगानिफ्राय रायजो राजाफ्रा लोब लोब बाहागो लायो। बे हाबाफारिनि गेजेरजों एमसिएलए दिलीप कुमार बर'आ आरो भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरिया खौरांगिरिनो फोरमायनाय राव। दिनै जोङो भारत सरकारनि जि हार घर तिरंगा बे प्रग्रामखौ जों भेरगाव जिल्ला हिसाबै मोनबा ब्लकआव खालायदो। दा बे हिसाबै जों दिनैनि समाव खालिंदुवार ब्लक कमिटियाव जिल्लानि नेतृत्व लानाय हिसाबै आंनि जि आफादगिरि हिसाबै बेयाव गोलैदो। आंनि नेतृत्वआव दिनै खालिंदुवारनि प्रत्येकटु प्राइमारिनि गिदिंनानै खालिंदुवार एलेकायावनो खालिंदुवारनि जितु बाइक रेलि बे जागोन। बे बाइक रेलिनि गेजेरजों जिहेतु इन्डिपेन्डेन्ट डेज 75 इन्डिपेन्डेन्ट डेज बेयावहाय रायजोनि बा इन्डियानि सिटिजेनफोरखौ मा होननानै फोरमायनो नागिरदों? जे भारतबर्ष स्वाधीन जानाया दिनै 75 बोसोर जाबाय। बयबो सरासनस्रायै माने 15 आगस्टखौ मानिबाय थाबोदों आरो देग्लाय जोङो बयबो रायजो राजाया जाहाथे गोसोखांनानै 15 आगस्टखौ मानिनो हायो। बिनि थाखायनो जों दे स्वाधीन हिसाबै जोंहाबो मोनसे नेरसोन दं, जातीय पताका दं। बे पताकाखौ बयबो गामिनि सहरनि बयबो नागरिका बिरहोनायनि लोगोसे गोसोआव जाहाथे माने गोसोखांनानै खुंनाया माने जाफुंसार जायो होननानै जिहेतु बुंनाय जादों। दा बेनिखायनो जों इउपिपिएल दोलोआबो जोंनि इउपिपिएल परियालनि लोगोसे बिभिन्न जनगोष्ठीनि जाति जनगोष्ठीखौ जाहाथे जोंनि तिरंगानि थाखाय गोसोखाङो आरो 15 आगस्ट फालिनाया जाहाथे गाजा गोमजायै जायो बे उद्देश्यखौ लानानैनो जों इउपिपिएल दोलोनिफ्राय हार घर तिरंगाखौ जों रायजोनि खाथियाव लांनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों। दिनै बे हाबाफारिया जागायदों मा बुंगोन? नाय जोंहा भारतनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मदिनि जाबायदि जोंखौ बुंदो जे बे जोंहा 75 इयार्स बे इन्डिपेन्डेन्ट डेखौ गाजा गोमजायै भारतावनो फालिनो हाबाफारि लादो। बेबायदिनो जोङो दिनै बिटिआर ओनसोलावबो जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय जोंहा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंबो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो जोंबो दिनै बेबायदिनो खालिंदुवार ब्लकआव जोङो बयबो रायजो राजाया जोंनि खालिंदुवार ब्लकनि मानो होनबा जोङो दिनै भारतीय संबिधान मोनसे माबायाव जोंबो भारतनिनो सासे नागरिक आरो बेखौ जोंबो जाहाथे बयबो फालियो आरो स्पेसियेलि सानथामनि हाबाफारि लानाय जादों 13, 14, 15 आरो बयनि न'खरावनो जाहाथे बयबो बै फिरफिलाखौ बिरहोयो जाहाथे रायजोआ बुजि मोनो बै दिनैनि बे रेलियाव बै मेसेजखौनो जों होनो नागिरदों। दे थैंक यू। आरो बै दिनै आङो बै मिडियानि माने माबा थ्रुयै जाहाथे बयखौबो जोंनि सारा बिटिआरनि जोंनि गासिबो रायजो राजाया जाहाथे बै भारतनि गिबि मन्त्रि बिथांनि लुगैनाय बायदि बयबो जाहाथे हेफाजाब होयो। बिनि थाखाय आं बयखौबो खावलायनानै आं सासे खालिंदुवार बिहाबनि एमसिएलए बयखौबो खावलायनानै आङो बै दिनै बे खोन्थाखौ आङो दिनै बे नोंथांनि मिडियानि थ्रुयै आं खावलायनो थाबाय। गोजोन्थों।